खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिथांजों मोनसे गोबांथार दाबिफोरखौ लानानै सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदिनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बायदि जेंना अदेबानि बिटिआर ओनसोलाव बांसिन सोलोंथाइखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा गोख्रोङै गोबाव समनिफ्रायनो बेबायदिनो हाबाफारि लानानै बायदि सावरायलायबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव थारैनो मोनसे गोनांथार माखासे दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मावख'आवनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिनो भाइस चेन्सेलर बिथांजों सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बर'फोरनि आन्दलनजों जोनोम जानाय मोनसे बयनिख्रुइबो ओनसोलनि गोजौ सोलोंथाइ। बे सोलोंथायाव थारैनो बर' फरायसाफोरजों लोगोसे बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि फरायसाफोरा सिगां मोनथाय मोननांगौ। अदेबानि बिथांमोननि गुबै दाबियानो जादों थारैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया आन्दलनजों जोनोम जानायखाय बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फोरोंगिरि अदेबानि बे अफिसाव मावग्रा साख्रिआवलाफोरखौ थारैनो बिटिआर ओनसोलनिफ्रायनो गासै 75% बिजाथिफोरखौ बिटिआर ओनसोलनिफ्रायनो थिसनथाइ होनांगौ। बेनि अनगायैबो सिगाङाव जाफ्लेबाय थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव सोलोंथाइनि जेंना, रिपर्ट कार्डनि जेंना, रिजाल्टनि जेंना आरो बेफोर गासैबो जेंनाफोरा जाहाथे सिगांनि बायदि जाबोआ बेखौ नोजोर बोनानैनो थारैनो बेफोरनि सायाव गोख्रों खामानि मावनो थाखाय गुरैयै खावलायनाय जायो। बेनि अनगायैबो मानगोनां आफादगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिटिआर ओनसोलाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया फरायसाफोरखौ नोजोर बोनानै गिबि खामानि मावनांगौ होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होबावदों। लोगोसेनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गुबुन गुबुन बिफानफोरखौ थाबैनो बारायनांगौ अदेबानि सोसननांगौ होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। अदेबानि बेफोर गासैबो दाबिखौनो बिथांमोनहा भाइस चेन्सेलर बिथांजों सावरायज्लायदों होनना बुंथिनानै होदों। लोगोसेनो भाइस चेन्सेलर बिथाङाबो बेफोर गासैबो जेंनाफोरखौ नोजोर बोनानै थाबैनो मावफुंनाय जागोन होननानै खोथा होदों होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावनायखौबो मिथिनो मोन्दों। बिआरबि इउटिउब चेनेलनि बिगोमा बुद्दिराम ब्रह्म बिथांनि हेंथायै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि बिथांनि दैदेननायाव मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिआरबि इउटिउब चेनेलनि बिगोमा बुद्दिराम ब्रह्म बिथाङा दाखालि थांनाय साननैसो सिगां गावनि इउटिउब चेनेलावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ लानानै बायदि आरजाथावै बाथ्रा बुंदोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव दाखालि साननैसो सिगां बिथां बुद्दिराम ब्रह्मखौ लानानै मोनसे सावरायज्लायनाय जादोंमोन। जेराव बुद्दिराम ब्रह्म बिथाङाबो गावनि गासैबो गोरोन्थिफोरखौ सिखारजानानै मोनसे लेखा बिलाइबो लिरनानै गारबोदोंमोन। नाथायबा बिथाङा जेब्ला लेखा लिरनानै फैदों अदेबानि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायलायखांनायनि उनावनो गावनि इउटिउब चेनेलाव फिन दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायदि रावजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। अदेबानि दुलाराय बर' फरायसा आफादा गावखौ गोबांथार बुग्लि जोग्लि आरो गुन्दाफोर बायदि लांनानै बुहैदों होननानै बिथाङा गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजोंनो फिन बुंफिननायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानैनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनहा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ रोखायै बुंथिनानै होदोंदि थारैनो बिआरबि इउटिउब चेनेलनि बिगोमा बुद्दिराम ब्रह्मखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बुनाय जायाखै। अदेबानि बिथांखौ लानानैसो मोनसे गोजोननि थाखाय सावरायलायनाय जादोंमोन। नाथाय बे बाथ्राखौनो लानानै बुद्दिराम ब्रह्म बिथाङा गाव हारसिङैनो बखिदलाबायबाय थादों। अदेबानि बिथाङा सासे दुथां मानसि। बिथाङा
गुबैयै फट बरजरानिब्लाबो नाथाय बिथाङा दायो फट बरजरा ओनसोलाव थानो हायैनि अदेबानि समाज बेरेखा। थारैनो बुंनो थाङोब्ला बिथाङा फट बरजरा ओनसोलाव गासै सा 7 आइजो एबा गथ'फोरखौ जिनाहारि खालामखांनायनि उनाव गुबुन दाबसे जायगायाव समाज गैयागारा हारसिङैनो न' लुनानै थाहैदों, जायखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। টিম আছিলে তেখেতসকলৰ লগত কাম কৰাৰ আমাৰ সুযোগ হৈছিলে। কোকৰাঝাৰত তেখেতৰ যি কৰ্মৰাজি ডাইনী প্ৰথা বা অন্ধবিশ্বাসীৰ বিৰুদ্ধে যে যুঁজ তেখেতে দিছিলে, গোটেই অসম বুলি নহয় গোটেই ভাৰতত তেখেতৰ কাম যি আছে এইটো সকলোকে অনুপ্ৰাণিত কৰিছিলে। আমাৰ ক'বলৈ গ'লে আমি গোটেই আমাৰ বড়োলেণ্ড অঞ্চলত তেখেতে প্ৰত্যেকটো অঞ্চলত গৈ পেলাই, প্ৰত্যেকটো গাঁওবিলাকত গৈ পেলাই ডাইনী হত্যা, ডাইনী বিশ্বাসৰ বিৰুদ্ধে তেখেতে সজাগতা আনিবলৈ আপ্ৰাণ চেষ্টা চলাইছে। আৰু আজি যে তেখেতে আমাক এৰি পেলাই এই সংসাৰ এৰি পেলাই তেখেতে স্বৰ্গবাসী হৈ গ'ল, আমি বহুত মানে দুখ পাইছোঁ, আমি মৰ্মাহত হৈছোঁ। আৰু তেখেতৰ যে কাম, তেখেতৰ যে কণ্ট্ৰিবিউশ্যন সমাজত যি অৰিহণা তেখেতে যোগাই গ'ল, হাজাৰ হাজাৰ মানুহক ডাইনা বুলি, মিছাকে ডাইনা বুলি মানে কেনেকুৱা সজায়, ডাইনা বুলি একো বস্তু নাই, ডাইনী বুলি কোনো বস্তুৱে নাই আমাৰ সমাজত। কিন্তু কিছু ষড়যন্ত্ৰৰ বলি হৈ সমাজৰ যি কুসংস্কাৰ, আনচাইণ্টিফিক এটা যে বিলিফ আৰু এইটো এটা যে অন্ধবিশ্বাস হয়, ইয়াৰ কাৰণে কিমান হাজাৰ মানুহ বলি হ'ব লগা হ'ল। এই যে হত্যাৰ বলি হ'ব লগা হ'ল, ইয়াক হাজাৰ হাজাৰ মানুহক বিৰুবালা বাইদেৱে বচাইছিল। আৰু তেখেতৰ আপ্ৰাণ চেষ্টাতে অসম চৰকাৰে এটা এণ্টি উইচ ক্ৰাফ্ট, এণ্টি উইচ হাণ্ট এটা ল' 2015-16 চনত আমাৰ অসম চৰকাৰে এটা কাৰা এটা আইন আমাৰ এছেম্বলিত পাছ কৰিছিলে। এই আইন হোৱাৰ পিছত বহুখিনি যে অন্ধবিশ্বাস আৰু ডাইনী হত্যাৰ যে বলি হ'ব লগা হ'ল বা টাৰ্গেট হ'ব লগা হ'ল, তেখেতসকলে অলপ হ'লেও সকাহ পাইছে। আৰু এইটো একমাত্ৰ বিৰুবালা বাইদেউৰ কাৰণে সম্ভৱ হৈ পৰিছে। আপোনালোকে জানে তেখেতে বহুত সৰু গাঁও, গোৱালপাৰা জিলাৰ আগিয়াৰ ওচৰত বহুত সৰু এখন গাঁৱত তেখেতে জন্মগ্ৰহণ কৰিছে। আমি তেখেতৰ ঘৰত গৈছিলোঁ, খানাও খাইছোঁ তেখেতৰ ঘৰত, তেখেতৰ হাতত ঘৰৰ ভিতৰতে মানে কিবা মাটিত বহি পেলাই এতিয়াও মনত আছে, বহুত মানে ভাল খানা তেখেতে খুৱাইছিল আমাক। আমাৰ আজিৰ কেবিনেট মন্ত্ৰী জি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াও আমাৰ লগত আছিলে। আমি যেতিয়া ছলজাৰ অফ হিউমেনিটি উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম এৱাৰ্ড যে আমি দিব বিচাৰিছিলোঁ, তেতিয়া তেখেতৰ ঘৰত যোৱা হৈছিল। আৰু বহুত দুখ লগা কথা, আমি যেতিয়া এই এৱাৰ্ড যে উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম ছলজাৰ অফ হিউমেনিটি এৱাৰ্ডটো দিবলৈ আমি সিদ্ধান্ত লৈছিলোঁ, তেতিয়া তেখেতৰ জীৱনীৰ বিষয়ে কিবা লেখনি আছে নেকি এইটো আমি বিচাৰিছিলোঁ। কিন্তু আমি এক পেজ, আধা পেজ, এটা পেৰাগ্ৰাফো পোৱা নাছিলোঁ। তো ইমান যে তেখেতে সমাজৰ কাৰণে অৰিহণা যোগালে, ইমান সাহসী কাম কৰিলে, যোনটো কোনেও কৰা নাছিল আগতে। তেখেতে এজন মহিলা হৈ পেলাই, এজন এজেড মহিলা হৈ পেলাই ইমান সাহসিকতাৰে তেখেতে যে কাম কৰিছিল, তাৰ ওপৰত আমাৰ কোনো লেখনি নাছিল। গতিকে আমি আমাৰ আজিৰ কোকৰাঝাৰ মিউনিচিপাল বৰ্ডৰ চেয়াৰপাৰ্চন প্ৰতিভা বাইদেউ আৰু মই দুইজনে মিলি পেলাই এটা মানে বায়োগ্ৰাফি তেখেতৰ ওপৰত লিখিছিলোঁ, সৰু বায়োগ্ৰাফি। আমি ভাবিছিলোঁ পিছত এইটো এক্সপাণ্ড কৰিম। এতিয়া বহুত মানে দুখৰ কথা, তেখেত আমাৰ লগত নাই। গতিকে ফাৰ্ষ্ট টাইম ইনফৰ্মেশ্যন হয়তো আমি এইটো বায়োগ্ৰাফি এক্সপাণ্ড কৰিবলৈ তেখেতৰ পৰা নাপাম, কিন্তু তেখেতৰ টিমৰ পৰা, তেখেতৰ পৰিয়ালৰ পৰা আমি ইনফৰ্মেশ্যনটো লৈ পেলাই এইটো বায়োগ্ৰাফি আমি এক্সপাণ্ড কৰিবলৈ চেষ্টা কৰিম।